आमाया हाबा खालामबावदोंमोन आरोना। ओमफ्राय मानोथ' नोंखौ नागारना थांनांगौ देनाय बियो? बै अम्बिकिनि थाखायनो। अम्बिकियाबो थाङै थाङै नोंसानावसो मोनहैदोंमोन होनबा? आं सिनाय हागौ अम्बिकिखौ। अम्बिकियालाय गुमै लाहानियावनो थाफैदोंमोन, गुमैयानो बासायदोंमन बिखौ। अनजालु गुमैयासो बिखौ न'आव लांदोंमोन। बेनोथ' नोंसानि अनजालु गुमैया फाग्ला रखम जादोंमोननो हिन्जाव थैनायाव, गथ'खौ फाननो नागिरदोंमोननो। ओमफ्राय बिदियावनो अम्बिकिया लाना खारदों। ओमफ्राय रावबो जायगा होआखैमोन बेखौ, जोंहाल'सो होदोंमोन। ओमफ्राय आरो बै गुमा खफ्रिनि जोंहा आइ गदायनि फिसालाया बेखौ गोसथोयोमोन। ओमफ्राय बिनि फारसे माबा माबि लागायना होबाय बिमानो, जेनेबा आंनि आइ फिसानो। ओमफ्राय दा आइया बेखौ गाज्रि साननानै होखारहरो आरो लाखिथारा। थेवब्लाबोसो आङो लाखिथारदोंलै बेखौ, आइजों नांज्लायनानैबाबो। नङाबाथ' आंनि आइया आंखौ बेसेबा अनोमोन गदायबाबो। बै अम्बिकिनि थाखायनो आंखौ सैया जादों आइयाबो। आफायाबो मानोबा थैखो मोजाङै मोनथिनायानो थाङाखै। माथो बुंबावनो आरो मादैनि हौवा आदैया मा इसेबां गाज्रिथारबासो आब'। आंनि मोदोमखौ टाच खालामनो नागिरखायो। खेबसे खानाय दांगोन, खेबसे आखायाव दांगोन, खेबसे खावलायाव दांगोन। मादैयाबो मिथिखागौ बिनि बागै। ओमफ्राय मादैया बेखौ जेबो बुंनो हायानो। बेनि थाखायनो मादैया आंखौनो नोंसानाव फैनो होबाय। बै मादैयाबो आइनि बागै मानो खिन्थायाखैमोन देनाय? आगोलनो खिन्थानांगौ, नङाबाथ' आं नोंसोरखौ एसेबांबो बेफोरबायदि खालामामोन ना। दे जमुना आगै, थांखांनाय बाथ्राफोरखौ दिहुनबाय थानांला। माथो बुंबावनो आरो, खाफालखौनो गाज्रि होननांसिगोन। लोगोफोर, आङो जमुनाखौ आगैसो जायो आरोना। माने आगोल फार्स्ट टाइमनिफ्रायनो आङो जमुनाखौ आगैयानो बुंखायोमोन। ओमफ्राय गेजेर ससेयाव सोमोन्दोखौनो बावना दङमोन आरोना आङो। माने आगैना आब' जायो सानदोंमोन आरो आङो। ओमफ्राय आब' होनना बुंदोंमोन आरोना, नाथाय आब' नङा आगैसो जायो आरोना। बेनिखायनो आङो आगै होनफिनबाय। आरो लोगोफोर, दिनै भिडिअ'आ बारा गोलाव जानाय नङा दे। दिनै माने समनि एसे आंखाल आरोना, बेनि थाखायनो आङो भिडिअ'खौ गुसुङैनो लाबोनाय जाबाय दिनै। ओमफ्राय लोगोफोर, भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालाम दे। बावथारनाङा दे। नोंथांमोना सोरबा सोरबि बावो जानो हागौ ना, बेनिखायनो लाइकआ खम फैयो आरो। होग्राफोराथ' होखाबाय थाखायो देनाय। दे होमबा लोगोफोर, दानिया भिडिअ'खौ नायलांदो। ओमफ्राय आब', नोंबोथ' दा हाबा जाबाय। आं सोरनाव थागोन दा? टिलुआबो आंखौ लाखिगोन ना लाखिया? लाखिगोन दे, माने लाखिया, आं बुंगोन ना। अम्बिकी आगैया आंखौ बेफोरबायदि खालामनाङामोन न' आब'। आरो सोरबा दरजा बुफैबाय थायोमोन जोंहानि न'आव। माने जेथिंबो गाज्रि। आं बबे मोनसेखौ खिन्थानो आब'? जमुना आगै, दाबो जेबो नङा दे, जोङो दङ ना। आरो नोंखौ जुदि टिलुआ लाखियाबा आं जोंहानाव लांगोन दे। जोंहाना बिखुनजोआ मोजांथार, बिहाव बिखुनजो गासिबो मोजां। आरो नोंसा खुमियाबो मोजांथ'। थेवब्लाबो नोंसा आइ बिखुनजोआ जुदि लाखिया होनोबा? आइ बिखुनजोआ बेफोरबायदि नङा, जोंहा मोजांथारसो। मोस्रोमनियासो एसे बोरैबा, माने फैनोनो होनो नागिरा। मोस्रोमखौ फन खालामनांगौमोनलै, लिंहर बेखौबो आब'। औ, बेखौ फन खालामनानै लिंहरनि र' आङो। दे होमबा जमुना आगै, आं नोंनि थाखाय साहा फुदुंना लाबोनि र'। नोंथ' जेबो जायाखैबो लोङाखैबो ना? ओहो आब', उखैनाय मोनदों। होमबा ओंखामखौनो जादो। साहाखौनो लोंग्रोनि दे आब', आङो साहा लोंनो लुबैदों। मेथाइ दङबा? दङ। र' होमबा आगै, नों जिरायथ'नाय। औ दे आब'। बिबारि आब' मोना मा एसे मोजां। बेखौनो आङो मा सानबाय दङमोन। गुबुनफोरबायदिबाथ' आंखौ निमाहाखौनो होनाय नङामोन, रायदासो हरगौमोन। नाथाय बिबारि आब' मोना बेफोरबायदि नङा। थेवब्लाबो इसोरनि अननायाव बिबारि आब' मोना आंखौ निमाहा होदों। बैथिंजाय आरो दाला मादैयाबा मा खालामबाय दङ? आदैया बेखौ रायाखैथ'। आंबो जेन सिरि सिरि खारखुमाबोबाय। दाला मादैखौबो गिनाय मोनदों आङो। मा एसे गाज्रि बै आदैया। आंथ' बिनि फिसाजो बायदिसो, फिसाजोनि बैसोसो। थेवब्लाबो एसेबो लाजिनाय मोना होमबा बियो? गावनि फिसाजोखौबो जुदि सोरबाफोर बेफोरबायदि गाज्रि नोजोर होयोबा बियो मोजां मोनगोन आरो। मा? जमुना आब' फैदों जोंहानियाव? बोरै फैनो मोनखो आब'? बेलाय माथो जोंहाखौ सैथारामोन, जोंफोरखौथ' नायनो हाखायामोन। दा बोरै फैनो मोनखो? मोस्रोम, माबा आमायाबो गैलानो, थैबायनो। मा? आमाया थैबाय? बोरै? आमाया सुसाइड खालामना थैदोंनो। आमाया थैबाय? आयौ, मानो सुसाइड खालामखो बेलाय? आरो जोंफोरखौ
आंथ' खबरखौनो होआसै। जमुनाबो मानो बेफोरबायदि? आयु खोनानानै दुखु मोनसैबाय। आमाया थैबाय। ओमफ्राय मानो दासो फैदों बेलाय? दासो मानो फैदों? खेबसे जोंफोरखौ खबर लानो थांनायाव, आनैखौ खबर लानो थांनायाव रायना हरनाया आरो आमाय थैनायावबो खबर होआखै बियो। दालाय मानो फैदों? माथो बुंबावनो आरो मोस्रोम, बिनियाबो सिं सिं माबा माबि काहिनि जाबाय दङ। आं माबाथ'वाखै र' सोंथ'वाखै। दा आङो बिनि थाखाय साहासो फुदुंगासिनो। जेखिजाया माबा बिमादै रानावसो थांना दंहैयोमोननो। ओमफ्राय बिबथैया मोजां नङानो। जेनेबा बिमादैनि हौवाया माने बेखौ गाज्रि नोजोरै नायोनो। ओमफ्राय ओरैनो दा जोंफोरखौ नाङा। दा बिमादैनि हौवाया गाज्रिखायसो जोंफोरनियाव फैदों आरो। जोंफोरखौलाय मानो नागिरना फैदों बेलाय? फैनाङामोन ना। सिरथा मोस्रोम, बेफोरबायदि बुंनाङा। आनैयाबो जोंफोरनि फारसे गाज्रि गाज्रि लागायना होयोमोन खोमा, बेनिखायनो बियो जोंफोरखौ गाज्रि सानबाय दङमोन। आरो आनैनि गाज्रि आखलफोरखौ दिनैसो मोनथिबायनो बियो। बिमादैया गासैबो बाथ्राखौनो खिन्थाजोबदोंनो, बेनिखायनो जोंफोरनाव दा निमाहा बिनो फैदों। औ नंमारगौबो, जमुना आब'आ एसेबांबो गाज्रि नङामोनथ' मानसिया। बै आनैयानो जोंनि फारसे गाज्रि गाज्रि लागायना होयोमोन खोमा, बेनि थाखायनो जोंफोरखौ गाज्रि सानबाय दंमोन। थेवब्लाबो दि आनैनि आखलफोरखौ मोनथिजोब्बाय बियो। नङाबाथ' जोंफोरखौसो दायनिगिरि सानबाय थायोमोन। जोंफोरनि थाखायसो थैनाय सानबाय थायोमोन बिमाखौ। औ मोस्रोम नोंबो फैयाखै माने? नोंखौबो लिंगासिनो। ओरैनोबाबोथ' नोंबो फैथाराखै। फैयाखै मानो? आयंखौबो नायनो लुबैसोदों। औ आंबो ओरैनोबाबो थांनो लुबैना दंखायो। आरो होमबालाय आंबो दा बेलासि थांगोन। बेसेबा गोबाव जाबाय थाङिया, फुजायावबो थाङासै एबारो। दे फै। दे होमबा मोस्रोम दोनथ'नाय, आंनिया साहाया जाबाय र'। रामोनदाखौबो गिदोंनो बियो, गिनानै जेबो जायाखै। दहायनिफ्रायनो आंखौनो नेगासिनो, नों नुदोंना? जेनेबा सक जाना थाबाय खोमा आब'आ। दे होमबालाय दे। औ दे। आमायाबो गैला, आयु खबरखौथ' होनो हायोमोन ना बियो। आयै, सनियाया जुदि आंनि 50,000 फैसाखौ लाङामोनबा दासिमहालागै आंनिया फिक्स खालामना दोननाया बोसोरनैयानो जागौमोन। फैसाखौ आङो फिक्स खालामना दोननो सानदोंमोन। बे फिक्स खालामना दोननाय फैसाखौ ओंखारबाथाय आङो आइ किसमिसनि बार्थडेखौ गिदिर खालामनो सानदोंमोन। गिदिरै खुंनो सानदोंमोन आं आयै, नों मिथिगौ ना? नों आरो साला बिनोनो आरो फैसा सोना हरबावदों 5,000। दे हरफ्लांबाय आरोहाय, बेखौनो नों बुंबाय थासिगोन नामा? खेबसेल'सो हरदों आङो, बिनि अनगाथ' आं हरबावाखैना। हाजारबाबो आं बिमा, नों मिथिगौ ना आबा? खैफोदाव गोलैना दङ, आं नायाबा सोर नायनो? बेफोरबायदि मानसिखौ खैफोदबाबो नायनाङायानो। आरे आंनि फैसाखौलाय मानो खावना लांनांगौ? नोङो बेजों सोमोन्दो लाखिबाबो आं खिन्थु बेजों सोमोन्दो लाखिया दे। आंनि थाखाय बियो जेबो नंला। मोनदों साला बिबो हाबा जानानै साजा। जोंफोरनि खोथा लायालासिनो हाबा जानाया मोनदों। एबारनिफ्राय जुदि मदद बियोना, एबारनिफ्राय जुदि फैसा बियोना, नों हरनांला आयै थाइसेबो। जागोन देहाय, हरला। सोर जाम्बा बेखारजोंबा हाबा जाहैदों? जोंनिफ्राय फैसा लुथिनो नागिरदों बियो। आयै, आं दिनै न'आव थांनो नागिरदों। मा? नोंहालाय आरो मानो न'आव थांनो ओंखारदों? न'आवलाय मा ओंखारलायखो? आयै, जोंहा आमायनि फिसाजो फैदों। बेसेबा बोसोर जाबाय नुयिया। आंखौ लिंहरबाय दंनो, थांनि दे। थाङाबा आंखौ गाज्रि मोनगोन, आंखौ लिंहरबाय थादोंनो। मा बुंबावनो नोंसोरखौबो, खालि न'आव थाङो। मादि ओंखारबाय थायो न'आव? हाबा जाखांनायनि उनाव नोंनि न'आ बेयावसो। बिहाव बिखुनजोनि न'आवसो गोसो होनांगोन। नोंसा आइ आफानि न'थिंजाय गोसो होबाय थाबा जाया। आयै, थांनायाथ' बेसेबा गोबाव जाबायना, फुजायावबो थाङासै। दे थांबानो जाबाय। दायो दोनहैगोन दे आङो। नोंना न'आव थांनाया गोबाव जाबायना, थां, जेबो नङा दे। औ, आरो दा आब' सासे आंखौ नेबाय दंनो। दायो बेलासि थांगोनबालाय आङो दोनहैगोन दे। औ, जागोन दे। नुदोंना माबायसि लाइ होयो हिनजावखौ? खालि न'आवल' थांनो जाबाय थायो। बादा होनो गारै लाइसो होबावो, थांनोसो होबावो। गैयाबा नेर्सोनाबो बांद्राय अननाय दिन्थिद्रायो हिनजावखौ। बिमानि फारसे, बिनानावनि फारसे इसेबो अननायानो गैला खोमा। बिनानावखौथ' अनखालायानो, गोसोआनो खांखाला, रायोल'। माथो बुंबावनो, खाफालानो गाज्रि। मालायनि फिसाजोफोरासो जोंफोरनि न'आव हाबा जाफैनानै बेसेबा खुसि रंजायै संसार जाफैदों। आंना फिसाजोआ आरो गैया, रुवाथि बायदिसो खामानि मावनांगौ। फैसा गैया, थाखा गैया, हौवायाबो बेखार। बिथिंजाय आरो मालायनि फिसाजोफोरा जोंफोरनि न'आव फैनानै आरामसे संसार जाफैगासिनो मिनि खुसियै।
बेसेबा बादा होखादोंमोनानो आङो। दा मोनदोंना साजा? नुवाखै दा मालाय मोस्रोम बिहामजोखौ बेसेबा अनखायो मालाय हौवाया, नुदोंना? न'आव थांनो बादा होनो गारै थांनोसो होदों, नुदों? आंखौबोसो जेबो केर खालामबावाखै। दुखुहाय दुखु, सानबाबो सानस'हायै दुखु, थानोनो गोजोननाय मोनला आङो। नङाबा मा खर' ओंखारबाय थायो, खालि न' न' न'।